बियो बर' समाजनि पान्डुलिपियावबो दंखायो जे आमथिसुवाया मोनसे बर'फोरनिबो बे मोनसे फोरबो आरो बे फोरबोखौ परम्परागत हिसाबै गोदोनिफ्रायनो फालिबोगासिनो दङ। बे फालिनाया जाहैदों मा बे आमथिसुवानि सानावहाय गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै गावबुराफोरनि बिथोन बादियै लामा सेर सेर हाग्राफोरखौ साफा खालामनाय नुयो। बेहाय जोङो मिथिनो मोनो जे बे आमथिसुवानि दिनाव हाग्राया जामब्रिनानै थायो जाहैदों, बारा बोलो होनो हाया, बेखौ जोङो बुजिदों। आरो बिनिफ्राय बे आमथिसुवानि दिनावहाय बायागौमानिनो बिनि सिगां बा उनावसो खोथिया आबादफोरखौबो जोङो फोनायखौ जों नुयो। आफामोनहा गोदो जोंनो खिन्थाबोदोंमोन आमथिसुवानि दिनावहाय जोङो मोनसे आबादखौ माबानो नाङा होननानै। दा खदाल जावनाय हालेवनायफोरखौबो बे आमथिसुवानावहाय बन्द' खालामदोंमोन। मानोना बे बैसोमुथि बिमाजों सोमोन्दो दङ, बेनिखायनो बेखौ खुनुदिन गाराय खालामा आरोखि। बेबायदिनो हिसाबै फालिबोदों। आरो धोरोमनि दिग दिगैबो मोनसे दङ, जेनेबा कामाख्या अम्बुबासि होनना बुङो। बे अम्बुबासिखौ ऋतुस्राबजों लोगोसे सोमोन्दो खालामदों। जे बिमा माहारिनि जे बैसोमुथि बिमानि जे गोदान जोनोमनि मोनसे गोहो आरो बोलोनि बाथ्राखौ बेवहाय बुंदों। आरो बेजों लोगोसे बेखौनो जोंबो बुजिदों जे बैसोमुथि बिमाया बे मोनसे गोहो मोनोब्ला बे गोहो मोननायजों लोगोसे फिथाइ सामथाइ बा बिफांफ्रा बोलो मोनो। बे खोथाखौनो जोङो रिजायनानै जोङो एसेब्लाबो जोङो मिथिनो मोन्दों आरो परम्परागत हिसाबै। प्रत्येक जुन मासनि धरक मिथिनाय मथेब्ला 22 थारिखनिफ्राय 25 थारिखसिम नामा बियो सानब्रै बे प्रग्रामखौ मानिनायखौ जोङो मिथिनो मोन्दों आरो। जोङो हाबाफारिखौ लानानै फालिनाया जाहैबाय, जोंहाथ' बर'फोरनि गोदोनिफ्रायनो खान्थाल थाइजौ फिथाइ जानायनि मोनसे खर'खौ जोङो एसे एनैब्लाबो जों मानिबोदों। खिन्थु देग्लाय जोङो ड्रागन फिथाइखौ आरो बेबायदिनो थालिर आरो बेजों लोगोसे आपेल दङ, बेखौनो जोङो ज' मोनसे नियम बादि हिसाबै सानैसो लोगो दोगोखौ लिंहरनानै जानायजों लोगोसे बेखौ जोङो एसे फालिनाय जादों आरो।